थाब गोलैबाय माथो अखायाबो Hello good morning. Hope you all are doing well. Dini weekend nalai, ini kai office थाङाखै आरो न'आवनो दोङो आरो इथिङै नै लान्चनि थाखाय प्रिपेयार खालामबाय थादों लोगोफोर दिनै आं माबा माने जोंनि बयनिबो आरो स्पेशली माने बिथांनि केमेरामेननि थिननायाव आरो दिनै स्पेशल संनो नागिरदों आरो बेनो जाहैबाय बिनि फेभरेट नोंथांमोना जुदि भिडिअ नायदोंबा आरो मोनखागोन बिनि फेभरेट आरो अमाजों सबाय आरो बिनिल' फेभरेट नङा जों बयनिबो एकदम जोंनि जेसेबां बर' माहारिनि जेसेबां मानसि दङ बयनिबो फेभरेट आरो अमाजों सबाय आरो हा सबायजों अमा संनो दिनै नागिरदों आरो दा बे अमा संगोन yes हा सबायजों अमा बेदर मोनजागोन दिनै बेसेबां सम जानायनि उनाव बेसेबां सम उन्दुयो बेखौ मिथिया आरो दानो उन्दुनो ओंखारखादोंनो दा जाना लानानै पुरा उन्दुबाय थागोन आरो दिनै दहायनिफ्रायनो बे बुंबाय थादोंनो आं दिनै ओंखाम जाखांनानै थिगसे उन्दुनो दे सबायजों अमा जानानै बिदि होननानै उन्दु बिदि होननानै आं बुंदों आरो सोर नोंखौ हमथाना लाखिदों बिदि होननानै आरो दा ओरैनो कबिबो आं हागासिनो कबिजों आलु फ्राय खालामगोन ओमफ्राय आरो हा सबायजों अमा संगोन आरो लोगोफोर बे टि-शार्टखौ गुवानिफ्राय बायदोंमोन आरो बेयाव थांनानै बेनिफ्राय बे गुवायाव गाननायनि उनाव बेखौ गानाखैमोन खमसे खम बे बोसोरसे जाबाय सुनानै बेगाव सोना दोनखानाय दङमोन दिनैसो दिहुनबाय बेखौ नागिर बेनिफ्राय गुवानिफ्राय फैनानै मा जाखो माहाय वेट गेन खालामबाय बिराद वेट गेन खालामबाय आं बेनिफ्राय फैनायनि उनाव 88 87 इदि 88 89 इदि मोनहैदोंमोन आरो गवायाव थांनायाव आं 77 केजिमोन बेनिफ्राय गवानिफ्राय फैनाय लोगो लोगो थिगसे डाइटिं सब बावलांबायना बेफोरो बेनिफ्राय जायै ओरैबायदि जालांबाय 88 89 केजि जादोंमोन आरो बेनिफ्राय बेनिखायनो बे टि-शार्टखौ गाननो हायाखैमोन आरो दा माहाय नर्मेलाव फैबाय आरो नोंथांमोना जोंनि बे गवानि ब्लगखौ जुदि नायाखै बेनि ब्लगखौबो नायनो हागोन आरो जोंहा गवाव मा खामायदोंमोन आरो बेनिफ्रायनो जोङो ब्लगिं स्टार्ट खालामदोंमोन आरो फर्मेलि बिनि जास्ट सिगांनिफ्राय जोङो स्टार्ट खालामदोंमोन आरो ब्लगिं जोङो इसिङाव फैबाय संनोसै आरो बारा नेनो हाला जेखि जाया सबायजों अमा बिदि बुंनायावनो खुगानिफ्राय खुदै गोलैखायो आरो बेनि बेदर एफा बुरजा लाखाया बिदिनो 50% लागोन आरो बे दाख्लैसो जोङो आइएनए मार्केटाव थांदोंमोन ना बिनिफ्राय लाबोनाय बेदरानो आरो नैबे ओमफ्राय अलरेडि सबायखौ आं मोननै सिटि होनानै बयल खालामना दोनबाय आरो एसेबां बारा बयल खालामाखै 50% बयल खालामदों दा जों फार्स्टआव लोगोफोर बेदरखौ एवना लाग्रोगोन आरो जिहेतु बयनिबो संनाय स्टाइला बेलेग ना ओंखायनो जों जोंनि स्टाइलाव संनोसै जेखि जाया ओरैनो जोङो अमा बेदरखौ फोराननानै बारा मोजां मोनो आरो एबार जोङो अमा बेदरखौ फोराननो थाखाय टाइम मोनाखै आरो सान्दुङावबो फैयाखैना बारा अखा हाबाय थादों सानफ्रोमबो बेनिखायनो एबार फोराननाय जायाखै आरो दा इदि अमा बेदरजोंनो दिनै संगोन आरो लोगोफोर जोङो नै सबायाव स्पेसियेलि होनो मा लादों तेजपात बिलाइ बे होबासो एकदम सबाया बिराद टेस्टि मोनो आरो बेनि मोदोमनायजों ओमफ्राय आरो सबायाव नैबे बानलु गोरानखौ होखायो आरो बानलु गोरान होबा ओमफ्राय तेजपात बिलाइ होबा बांसिन माने टेस्टि मोननाय बायदि मोनो आरो ओमफ्राय बेथ' नर्मेल बयबो होखायोना सामब्राम गुफुर आरो हाइजें ओमफ्राय नैबे पियाज आरो दुन्दिया लास्टाव होगोन आरो बेलेग मोनबो इउज खालामा आरो बेनिफ्राय संख्रि आरो हालदै होगोन आरो दा लोगोफोर कुकिं स्टार्ट खालामनोसै आरो फार्स्टआव बे तेजपात बिलाइखौ होना लानोसै बेनिफ्राय बानलु गोरान जाबाय पियाज फार्स्टआव बे अमा बेदरखौ 10 मिनिट्स एवना लानायनि उनाव बे हा सबाया अलरेडि बयल खालामनाय दंखायोना बेजों एवना लानानै बेनिफ्राय खारैखौ होगोन आरो एकदम सिम्पल प्रसेस लोगोफोर जोंना नै थाइनै भिन्दि नांदोंना आवगायावनोथ' नांबायनो मेरला दा आरो थाइनै नांना दङ दिनै खायाबा गाबोन जों बे बोराय जागोन ओंखायनो खानोसै आरो बे कबिजों बेखौ एवनोसै बेनिफ्राय मोख्रायाबो जालांनो हागौ गेरान्टि गैया जेबो मोख्राया जायो ओमफ्राय आरो थाब खायाबा सानसेयावनो बोराय जालाङो आरो ओंखायनो बे
बे कबिजों बेखौ होनोसै आरो न'नि ना लस खालामा आरो दा लोगोफोर बे अमा बेदरखौबो होनोसै आरो याव फ्राय खालामना लानोसै आरो अमा बेदरखौ अमा बेदराबो मेजेम बारा सबायजों बानायबा बे मोजां जागोन आरो सबायाव मेजेम होनबा गोथाव जायो बांसिन नों बिदिनो फार्स्ट टाइम सबाय संदों नालाय बे रुमाव फार्स्ट टाइम बे न'आव संदोंमोन संयाखै संदों अमा गोरानजों संदों दा लोगोफोर बेयाव एखौबो होनोसै बेयाव दोङो जिन्जार गार्लिक आरो ड्राइ चिली दा लोगोफोर बे बेदराव खेबसेयावनो हालदै आरो संख्रि होना लानोसै आरो संख्रिखौ एसे खमै होदों आरो खारै होगोन ना बेयाव सबाया अलरेडि बयल खालामनानै दोनखादों दा बेखौ होनोसै आरो बेबो लकेल बायनायसो बे इउपिनिफ्राय फैयो माने आबादारिफ्रा आरो ट्रेक्टर लाना फानफैयो बिसोरनिफ्रायनो 1 किल' बायदोंमोन खोमा दा बेनो लास्ट जादों गामिनि आबाद मावनायनिफ्राय लाबोनाय ना बेनिखायनो टेस्टि आरो बे माहाय लकेल दा लोगोफोर बे दैखौबो होनोसै आरो सबाय बयल खालामनाय दैया बेखौनो होनोसै आरो नुबाय एफा इजि मा खालामनाङा एकदम सिम्पल आरो दा बेखौ बयल खालामना होनांगौ बेनिफ्राय बे बयल जानाय स्टार्ट जाबा खारै एसे होगोन आरो बेयाव बेनो आरो प्रसेसा फार्स्टआव बे माबाया ओंख्रिया बेदरजों दालिजों एसे गोदौनांगोन ग्लब ग्लब गोदौबा होगोन आरो खारैखौ दा खोबना होनोसै बेखौ बेनिफ्राय गोदौनो होगोन आरो ओरैनो ओंख्रिया गोदौबाय दा खारैखौ होनोसै लोगोफोर खारैखौ देखायनोसै आं नोंथांमोननो ओरै जोंना जिखौ अनै बाहायो आरो अनसि मानि बथल एखौ सोनाङा आरो not for teenagers only for grown-ups खारैयाबो एसे कालार थार ओंखायनो फार्स्टआव खम होनोसै आरो आरो एसे होनोसै जाबाय आयो एसे जोब्बायनो नायलाय लोगोफोर बे खारै मस्ला एसे इदि जोब्बानो आंहा जि बोरैबा मोनो आरो गोसोखौ दा न'आव थांनायनि चान्स गैयाना दाथ' कर'ना जेब्लासिम जोबा ओंखायनो बेखौ अनसि बाहायबाय थायो लोगोफोर बयल जाबाय थानो होनोसै आरो बेखौ बयल जायै बे हा सबायाबो पुरा गलिलांगोन अमा बेदराबो ढिला जालांगोन आरो गुरै जालांगोन बयल जाबाय थाथों आरो खमसे खम 30 मिनिट्स बयल जानो हागोन आरो होमबानो बे मोनगोन आरो जोंना ओरैनो लोगोफोर जोंना नै हा सबायजों अमाया ओरैनो मोनबायनो दा लास्टावहाय नैबे दुन्दियाखौ होनोसै आरो गंगार दुन्दिया गैया नालाय ओंखायनो बे नर्मेल दुन्दियाखौनो होनांबाय आरो उपाय गैयाना लोगोफोर जेखि जाया टेस्ट खालामना नायबाय आरो जों सानैबो दरसे बेदर बिराद टेस्टि जादों बाट कालारा एसेबां जों न'आव संनाय बायदि एसेबां बिदि जायाखै मानो होनबा बोराय सबाय नङा आरो एसे गोरलै जास्ट बिसोरो खानानै एसे फोराननानै खोमा फाननो लाबोदों आरो लोगोफोर जोङो जानोसै नै जानो थाखाय जिरायबायनो ना दोङो बेनिफ्राय बे कबि आलु फ्राय आरो बेनिफ्राय बेयाव भिन्दिबो होदों न'नि भिन्दि बेनिफ्राय ओंखाम आरो बे हा सबायजों अमा बेबायसा जादों टेस्टि जिबायदि संबाबो सबायजों अमायाथ' माने बुंनो नांला लोगोफोर टेस्टि जाखायो आरो दा जों जानोसै लोगोफोर मेजेम दोङो ना बेनिफ्राय मोजां जादों आरो पुरा रोसिया बिराद मोजां जादों बेदराबो पुरा सफ्ट जालांदों आरो खारै होनाय ना फार्स्टआव एसे एवना लादों ना लोगोफोर जाना लाबाय सबायदों पुरा गोगोम जाना लानानै दा जबाय थादों आंखौ उन्दुगोन होननानै बुंनाया नै सिगां बिथिंसो उन्दुनो नागिरदों आं सिगाङावनो जाखांबायना बियो लास्टसिम
साराय दाराय रुखिनानै जादोंना बेलासि एकदम पुरा टेस्टी जाबाय आं दहायनो जाखांनानै बिसिनायाव गाखोबाय जि एकदम इदि मेगनानो इदि बोदों एकदम आं बारा जानो हायाखै आं गायदों आरो मानोना आं दिनै बारा जानो हायाखै मेजेम दङमोन ना बेदरा अमा बेदरा बिराद मेजेम दङमोन बेनिखाय आं गायदों आरो गुबुन नुबाय पुरा अखा हाबाय थादों ओंखाम जानानै जोङो उन्दुबाय माहाय बेनिफ्राय सिखारनानैनो गम मोनदों आरो पुरा अखा हागोन बायसा जाबाय थादोंमोन आरो बोथोरा बेनिफ्राय दा साहा फुदुंबाय थादों आरो साहा लोंनो बिराद मोजां जादों आरो बेनिखायनो साहा फुदुंनो होबाय दा बे साहा फुदुंबाय थादों आरो जोंनि बाइक ट्रिपआ गाबोनबो जानाय नङा बायसा मोनदों आरो जोङो गाबोनबो बाइक ट्रिपआव थांनाय खोथामोन आरो बे नयदा रडवेज एक्सप्रेसवेआव थांदों होननानै सानदोंमोन आरो बे इमना एक्सप्रेसवे दङ ना नयदा साइडथिं बे साइडआव थांनाय खोथामोन आरो जोंना गाबोन ओरैनो बाइक ट्रिप जों मोनफ्रोमबो उइकेन्डआव बाइक ट्रिपआव थांगोन होनना प्लेन खालामो ओमफ्राय अखा हानानै केन्सेल जायो ओरैनो नायदिनैबो अखा हादों ओमफ्राय गाबोनबो हागोन दाथ' बाहेरायावबो थांनो हाला दिनै सानदोंमोन आं एसे पार्कआव बेरायहैगोन बिदि होननानै बेलासिनि आरो बे गांसोफ्रा जेब्ला गोलाव गोलाव जादोंमोन ना बे साननैसो आरो बे ग्रास काटार लगायनानै आरो पुरा प्लेन खालामना होदों आरो जि मोजां जादों आरो पार्कआ दा ओमफ्राय जिरायनो आवगायावथ' बारा गोलाव गोलावबा एसे जिरायनोबो बोरैबा मोनोना एम्फौ सेम्फौ फैनो हागौ बिदि होननानै खिन्थु साफा खालामदों आरो सानदोंमोन दिनै थांगोन ओमफ्राय जों अमाजों सबायजों जानानै जि द्ला उन्दुबाय थानायावनो बिथिं अखासो हाना थाबाय लोगोफोर नै दा अखाया गाबाय एसे माबा माबि बायनांगौ आरो एकदम सामब्राम गोजा जोब्बाय दिनै थाइथामल' दंमोन बेजोंनो संबाय ओंखाम दा सामब्राम गोजा ओमफ्राय आरो दा हरनै जानांगौ ना फ्रुइट्स माबा माबि लाहैनोसै आरो लोगोफोर अख्राङा एकदम फ्लिं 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 खालामगासिनो दिनै हरावबो पुरा अखा हानायनि चान्स दङ आरो जि थान्दा थान्दा बारबारदों लोगोफोर जि मोजां मोनदों आरो भैया कैसे है 10 का पाव भैया आधा किलो देना बेनो जि मोजां माबा मोनदों खुदुना आरो बेखौ लानोसै लोगोफोर फ्रेश फैयो आरो और ये कितने का है भैया 40 किलो ये भी दे दो 1 किलो बिसोरो बे थेलायाव लाबोयोना बे मोजां फ्रेश लाबोयो आरो ओंखायनो मोजां मोनो गेजेर साननैसोआव फैयाखैमोन अब्ला जायाखैमोन खोमा इसोरनिया दा जाबायना दा आरो लाबोबाय आरो इसोरो ओंखायनो आं बेनिफ्राय लायो बे सागफोरखौ आरो मैगंफोरखौ बेखौ लाबाय सागखौ क्या बोलते हो तोरी हाँ हमें नाम पता नहीं है लेकिन हमारे नाम गाँव में कुछ अलग बोलते हैं ना इसलिए आरो सासेया थास' लायो नुनानैनो थानो हायाखिसै आरो नाजों जानो ओरैनो थास' लायो आप लोग अरबी को कैसे खाते हो भैया उगाल के या कच्चा छील के सब्जी बनाते हैं अखा हाबाय लोगोफोर नै जोङो बिनि आखायावबो दङ आंनि आखायावबो दङ बैथिं बेगावबो दङ दा अखा हाबायना मानसिफ्रा जि थाब खारनो नागिरदों अखा सिजादों दिनै एसे थान्दा थाबथुब गोलैबाय माथो अखायाबो जों साथाबो लाबोआखैना एफा खाथियावनो आरो साथा आरो आखायाव लानो खस्थ' जायो लोगोफोर न'आव मोनफैबाय अखा सिरि फैबाय आरो दिनैनि थाखाय एसेनोसै लोगोफोर नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअ'आव बाय बाय लोगोफोर बाय